फरायसाफोर आफादा हारिमुजों लोब्बा लाखिनानै फैबाय थानाय जा बैसागु बे बैसागो रंजालि बैसागोजों लोब्बा लाखिनानै जोङो दख'रा आफादनिफ्राय थांनाय 31 मार्चनिफ्रायनो दिनैसिम जोङो फोरोंथाइ होगासिनो दङ। फोरोंगिरि लाबोनानै मोसानाय बिथिङाव एसेबाबो दावगानाय लाबोनो थाखाय जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोसानाय फोरोंथाइ होगासिनो दङ। दा बेवहाय जोङो नोजोर होनाय जादों जोंहा फैबाय थानाय एप्रिल दाननि 18 एबा बैसाग दाननि 4 बै सानखालि जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दारखुसि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै रंजालि बैसागो फोरबो फालिथायनि थाखाय मोनसे लाहार फाहार खालामनाय जादों। दा बेजोंनो लोगोसे जोङो दख'रा हिसाबै जोङो मोसानाय हाबाफारिखौबो लाफानाय जादों। दा बेनि थाखायनो बे हाबाफारिया मेहेर नाङै जानायनि थाखाय जोङो दख'रा हिसाबै फोरोंथाइनि थाखाय स्पेसियेलि बे हाबाफारिखौ जों लानाय जादों।